Hello friends, good morning. ओमफ्राय दिनै आङो हादानाव थांनो नागिरदों जों मादैमोनजों मादैमोननि आबैमोननि हादान आरोना जों बेयावनो थांनो नागिरदों दा। फैनानै नै बे लामाया बेखिनियाव गाज्रि ओमफ्राय थाबायनांबाय बेनिफ्राय हाजोआव गाखोनाय बायदिसो मोनखायो आरोना गोजौ गाहाय समान जायगाथ' नंखाया नालाय। 뭐야? 맞나? 예. नोंजो जों दा मोनफैबाय नै इनो बेयाव जों दा ओंखाम जागोन। Ini meja full sama. Wah, malam macam kayak nonton tuh song nih. Ini ya kual mas jangan cuma nih aku jangan cuma. Mak. Kalau ya jauh sama sedang siapa? Iko. Nih. Lamen gila. जों दा हादानाव एसे गिदिंबाय माने मैगंफोर मोनलाबायोनो ओंखायनो गिदिंबाय आरोना जों हेलांसि मैगं नागिरदोंमोन जों बेयाव हेलांसि मैगं मोनो होननायखाय मादैया होनदों आरोना हेलांसि मैगं मार मोनो इयाव होननानै ओमफ्राय जों नागिरनो थांबाय। हेलांसियानो गैया सं दिंखियाखौबो खानानै लांखानांसिगोन। Kusingraya ini sama dantar. Oh, ada boglo. Adumbra. जायनो जाया आपेल गाहायनिफ्राय गोजौसिम गोजौनिफ्राय गाहायसिम मोनो काश्मीरी आपेल आसामनि आपेल गाहायाव साफायो ओइ नैखौ मा साफा जामदो गोजा जालायनाय ओइ आपेलानो आपेल ने साफा नुखायो जोंनि हादोराव फैनायनि दिनैनि मेन टारगेटआनो जाबाय सेंग्रा जानोसो फैखादोंमोन सेंग्रा माने जायगायाव ओरैबायदिना माने खनसे जावबाथाय गरुमा लारि लारि मोनखायो आरोना ओरैबायदि खनसेयावनो मोनथाम मोनलाबायो नै गुसेंग्रा
Yes. Adi. Ha ha ha. Yeah. Mimi. Ha. 당근 나? 뭐 당너? Ai ơi. Neng da थाराय बिलाइ लायनो नागिरदों माने आंनियाव मार ओंखाम जानो लुबैदोंमोन जाफेराखैमोन माने बेलेग मानसिफोरखौ जानाय नुयो आरो ना ओमफ्राय जानाय नायनो नागिरबाय 구생라 여우는 이르그래브 타는 बेलासि जाबाय थांनांसिगोन मादा ना बेसे बुरजा दिंखिया ना हेलांसिबाव हेलांसिबो दिंखियाबाव हेलांसियासो बुरजासिन खोना नै खिजा दैमा दं दैमा Tika. Aku mau jangan ini abu-abu. Hah? Ini pabura-bura kun lain na hai. Ini sekarang naik pabura-bura. Abu tangsi. Ah. Ini. 주말 그래 주말 바이바이 dừng nốt thang sơi này ô thang sơi dừng nốt thang sơi này cái đồ biasanya mana middle view na kalau angkanya gahel tengahnya jadi di base dengan si thayal थांनोसै फाइनालि दहायनिफ्रायनो थांनोसै थाङाखैमोन ओमफ्राय थांनोसै ड्रेस चेन्ज खालामबाय मादैबो नागा फैबावाखैसो नायनोमोन नङा हादानाव थानो ओरैबायदि मोजां माने गरम बोथोरावथ' बुंनो नाङा बार खोलो खोलो ना गारिनि दावरावआनो फैयो ना मायानो दाउफोरनि गाबनाय आरोना हाग्रा बारि मबाइलखौ सिगां लानानै भिडिअ बनायदों माने बिदि मोखां देखायनानै माने बोरैबा लेहरबानांगौ बायदि लाबोदोंमोन आरो एसे लाजिनाय मोनो
ट्राइ खालामनांगौ थांसै ओमफ्राय जाय सिंग्रा जनायाव बिथांमोना भिडिअ बानायदों लाइक खालामनानै होदो दैमा दै लामा लाइक साबस्क्राइब खालामोबाथ' एसे गोजोननाय मोनो लामा फैजोबबाय बेयाव मोसौल' दोन नामा इसा इयो आरो बेलेग न'खरनि मा इसानि न' नै इसाजो इजो इ मोननै न' जमा दिखिया खालामबावनोसै नामा इसे गोसा फोजोबबोथारदों दे दिंखिया गिदिंबानो मोनो दंफां माखा बेखौथ' राननांसिगोनसो ना इ दंफांखौ इदि गेदेर गेदेर दंफां गायनो मोना ना माने हादानाव आरो मा गायनो मोना दा मोजां खालामनांगौबा दा मोजां खालामबा माखासे मोनलांबावगोनसो ना सोरो सोरनिया हेलांसि ना हेलांसि आं दै भिडिअ खालामना लादों इ बिफाङा मा साफा आरामसे मोजां माने हादान गेजेराव बिदि गाहाय गोजौ होननानै माने खायसे जायगायाव बिदि दै थानानै रानाबासिनो माने फुख्रि बायदि जानानै थायो आरोना आंनिबा बे मानसि बानायनाय नङा बे ओरैनो गाव थाखानाय आरोना गाहाय गोजौ औवाफोरखौ गायनो मोनो ना औवाफोरखौ गायनो मोनो नालाय नै ओमफ्राय दंफां गेदेरफोरखौबाथाय मोना माने जाय गायदोंमोन सिगां इसोरो मा राननांगोन ना इसोरो राननांगोन NGOजों Ini kan, bapak mas ke kanan. Ini hai. Kumel lo kan, kumel. Kana. Kana. Di kana, di kana. Kana di kana. Hansna? Tatan. Nih ya nai. Tata, cuman. Tata, 당신은? 가지. 찡클럽. So friends, benefit of video